हेलौ लोगोफोर, दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। एसएससि एडमिट कार्ड जिडि माने डाउनलड खालामनो हानाय नटिफिकेसनखौ आउट खालामनानै होबाय। थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे जोंहा 4 फेब्रुवारिनिफ्राय एग्जामा माने स्टार्ट जासिगोन आरोना, 4 फेब्रुवारि 2025निफ्राय माने 25 फेब्रुवारिसिम जागोन एग्जामा। स' नोंथांमोना बेवहाय डाउनलड खालामनानै लानो हासिगोन गावबा गावनि एडमिटखौ। स' बेवहाय नोंथांमोना खनसे नायफिनना लाबाय, नेम अफ एग्जामिनेसन, एग्जामिनेसना मामोन? कनस्टेबोल, आर्म पुलिस फर्स। बे नाम्बार अफ पस्ट, गासै पस्टआ बेसे दंमोन? 39,481। मेल फिमेलनिफोराबो होनाय दं बेहाय। डेट अफ एग्जामिनेसना 25 फेब्रुवारि 2025। ओमफ्राय date of issue of admit card, माने गावबा गाव माने सानब्रैनि सिगां एडमिट कार्डखौ साफ्रोमबो डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' आं नोंथांमोननो देखायना होनि नटिफिकेसनखौ, जेरावहाय नोंथांमोना थांनानै एडमिटखौ गावबा गावनिखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' बेवहाय नैबे बेवहायनो दङ एसएससि जिडि एडमिट कार्ड। बेवहाय क्लिक खालामबा नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेवहाय मोनसे पेज अपेन जागोन, जेराव लगइन टु your account, माने इयर रेजिस्ट्रेसन नाम्बार, नों खालामनाय रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनांगोन, पासवर्ड होनांगोन, ओमफ्राय बेवहाय केपसा क'डखौ थुनानै लगइन खालामनांगोन। होमबाना नोंथांमोना बेनि गासै माने गावबा गावनि एडमिटनि आपडेटखौ बेवहाय नुनो मोनगोन। बेवहाय बाखि बेलेग दं, check exam city and date, बेफोरबो सिटि गाइड बुक, बेवहाय बेफोरखौ चेक खालामनानै नायनो हागोन। स' बे आरो बेवहाय सिलेकसन प्रसेसफोराबो होनाय दंखायो जे बोरै बोरै सिलेकसन खालामनाय जायो। नाम्बार अफ कुइसन्स फैगोन, 80 एमसिकिउ कुइसन फैगोन आरोना। टटेल मार्क्सआ 170 marks, duration 60 minutes। Type of एग्जामिनेसनखौथ' नोंथांमोना मिथिखागौ जे कम्पिउटार बेस एग्जाम जागोन। नेगेटिभ मार्किं दं 0.25। ओमफ्राय बेवहाय लेंगुवेजफोराबो होनाय दं। ओमफ्राय एग्जाम पेटार्नफोरा बेवहाय होनाय दं, जेनेबा माबे माबे साबजेक्टनिफ्राय बेसे बेसे मार्कनि माने कुइसन एमसिकिउआव फैनो हानाय, बेफोर माने बेवहाय होनाय दंजोबखायो। स' नोंथांमोना चेक खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना गासिबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव।